गोथार सान 16 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान। देग्लाय बोसोराव हावराघाट दख'राया 2 नं बालि गामियाव बे गोथार फोरबो फालिथायखौ खाबु गोनां जायगा जौस्रां लाहार फाहार खालामनानै मेहेर गोनां साननैनि हाबाफारि लानानै बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, कसारि समाज आइजो अनसाय आफाद, गावबुरा आफाद, साख्रि आवला आफादफोरा खौसेथियै गाव गावनि फिरफिला बिरहोनानै जोहोलावफोरखौ एबा मुंख्लं जोहोलावफोरखौ आलारि बाथि फोजोंनानै, बिबारजों मान बावनानै गाजा गोमजायै मुसुरनाय, मोसानाय, रोजाबनाय, खननाय, बारनाय, गेलेनाय, दामनाय देनाय, हारिमुवारि आयदाजों लोगोसे से थाखोनिफ्राय 10 थाखोसिम फरायसुला फरायसुलिफोरनि सावगारि एरनाय, खन्थाइ आवरायनाय, लाइमोनफोरनि काबादि, भलिबल बादायलायनायजों सांग्रांथि थुलुंगाखांनाय, सांग्रांथि थुलुंगाखांनाय, साहस, सोरजिलु, उनफावरि, सानस्रि, गोसो बोनाय, रोंगौथि गियान आरजिनानै एबा बांहोनानै गोथौ आरो गुवार थांखि आजावनानै उन जोलैफोरा बिबान आरो बाहागो लानानै समाज दैदेनलांनायाव, सिबिलांनायाव बिमा राव बुंनाय, फरायनाय, लिरनाय, सोलोंनाय, खोनासंनाय, सोलोंथायाव बाहायनानै गेवलांहोनाय, जौगासार होनाय, फेहेरनाय, बयबो नाजावनानै आवगायलांनाय, बुहुम बिखायाव बर' हारिनि गाननाय जोमनाय, मावनाय दांनाय, जानाय लोंनाय, आसार खान्थि, राव थुनलाइ, समाजारि, रांखान्थियारि, राजखान्थियारि, जारिमिनारि, धोरोमारि, हारिमुवारि, बागुरुम्बा आरो दाहाल थुंग्रि मोसानायजों बड'फानि गेरेमसा हारि महरै सिनायथि होनो, सिमांखौ मोगथां महर होनो, बादायारि मुगाजों समान समान बाहागो लानानै जिउ गोनां एबा भाइब्रेन्ट हारिनि जारिमिनखौ, भाइब्रेन्ट एबा जिउ गोनां हारिनि जारिमिन सोरजिनायखौ अरायबो अरायबो बेनि सान्थौ एबा जोंथिया जोंबाय थाथों आरो बेरखांबाय थाथों बर' हारिनि समाजाव आरो बुहुमाव। जै बर' रावनि, जै बर' बिजोंनि, जै बर' हारिनि, जै बर' बिमानि जै जाथारथों, जौगासारथों, गेवलांसारथों। नोंथांमोना भिडिअखौ मोजां नाङोब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो कमेन्ट खालामदो। बेनो जाबाय देग्लाय बोसोरनि बर' थुनलाइ आफादनि जोनोम साननि सुंद' भिडिअ। जै बर' हारिनि।